YouTube channelखौ subscribe खालामना हो। जाहा फानलु मस्ला देदों दिनै मोदाय होनायनि माइरं गोरलैनि ने रान्धुनि संग्राया मानला जिनिसथा हांसो दाउ फारेव बासिग्राफोर बेदर सुदो गाइस ओइ हा नांलायालै एखौ खाना लानि नै गाइस गोदाग्राफोरा साथाम खालाय 다그 단에 다우노? 내부 다우나 이거? ओरैनो दा एवफ्रामना लानायाव हाना नैया बेदरखौ हायखांग्रोना लाबाय मोनाखैना इखौ अलकबि आलु बान्दा कबि राङालाव मुला इनिफ्राय खुमब्रा इनिफ्राय बेदर होथ'वाखै र' गाइस दा होगोन होखागोन ना बेदरखौ गाइस नै हिनजा रुबाय थादो सबायदो मादो संगोन बयलार दाउदो दाउ अनला खारै गैया नामा अनला खारैदो हांसो बेदर फारौ बेदर बा नै बाजै हिनजाव दुन्दिया बासिगासिनो बुंनाया दा लुगैनानै फैबोला आङो संना होनो हानाय नंला आरो खेबसेनिफ्राय नाय डायलग मारिनाय मानसिया जानि रान्दिनिया गाइस हांसो बेदरजों खुमब्रा 마블이 치강인데 월에 숨부르나 치강발 일반 자예 नैया ओंखाम जानोसैनो ओंखाम जानोसै हाय ओंख्रि होथ'वाखैनो र' सबायजों दाउ ओइ आइया माथो अनला खारैखौ मोनजागोन जों ओंखाम मोदाय होखांबायना अनला खारैखौ र' फैनो गोथाव जादों ना आब' जादों दे चेनेलखौ साबसक्राइब अनितानि चेनेलखौ YouTube चेनेलखौ subscribe खालामना हो subscribe अनितानि YouTube चेनेलखौ subscribe खालामना subscribe जाबाय खालामनो बाथि Enggak nambah gitu ya.